बे गौरां हटेलाव थानाय बे मोजां मोजां सिख्लाफोरासो मोननांगौ बाकिफ्रा मोननाङा गोरिब दुखिया मानसिफोरा मोननाङा मानो दा कास्टम बसुमतारी बिथाङालाय फेसबुक लाइभआव फैयाखै रन्जन दैमारि बिथांखौ इलेक्सन फैबाल'सो गोसोखाङो बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय बे मोजां मोननाय गावसोरनि गार्लफ्रेन्डफोराल'सो मोननांगौ 2 लाखखौ नामा बेबारावबा हले रुंगुल बर'आ बिक्रमखौ होथारबायलै एबारावबा सुबिदा मोनथारदों बियो एबारावहाय माबा नेम प्लेटनो 2 लाखनो माबा माबि बाथ्रा बुंलायलांबाय गिनायसो मोनलायबायलै आं बिखौ बेबाराव फंबाय रुंगुल बिदि गोदोना रोदाया गिदिर गिदिर खालामनाङा जलांगोन बोरैबा थबस' जब्लाथ' हस्पिटाल खाथियाव गैया नोंसिनिया खुन खारनांगोन गुवाहाटियावसो दा बाथ्राया जाहैबाय मा नोंथांमोनाबोथ' बुंदोंमोन इउपिपिएलआ रन्जन दैमारिनि बाथ्रायाखौ सेम बिपिएफआबो दिनै बेखिनि बाथ्रायाखौ बुंखागोन बैबो बुंगोन रुंगुल बर' फंबायनिखौ एसे खोनासंनानै लानि बिराद इन्टारेस्ट आंबा हले गिखाबायलै रुंगुल फंबाय नोंखौ आं लाइमोनफोरनि जानानै सोंनो नागिरदो आदा रिन्जय बर' नोंथांमोना 2 लाख रांखौ बिपिएफनि मानसिफोरनोल' होसिगोन ना बाकी बिटिआरनि लाइमोनफोरनो होगोन जायफोरनिफ्राय नोंथांमोना थगायनानै भट लाबाय जायफोरखौ नोंथांमोना साख्रि होगोन 2 लाख होगोन होननानै बुंदोंमोन मानो नोंथांमोना इलेक्शननि उनाव थगायगासिनो दङ इलेक्शननि उनावथ' नोंथांमोना होआबो जानो हागौ बोरैबा एमएलए देरहालाङोब्ला देरहानायथ' नंखाया नोंथांमोना खमसे खम काउन्सिल इलेक्शननि सिगाङाव जिखिना कमिटमेन्टखौ नोंथांमोना होदोंमोन बेखिनिखौ लाखि मानो माइगाब जुजाय खालामनो नागिरदों नोंथांमोनालाय लाइमोनफोरनि धैर्यखौ बारा नायनो नाङा आदा रिन्जय बर' गावखौनो इमान एक्सपार्ट साननो नाङा नोंथांमोना गारि घोड़ा लाबाय बेयावबो बुंनो गोनां गैया किन्तु सानफ्रोमबो लाइमोनफोरखौ सेगानो जायाखै माबायानो जायाखै जोंनो दायित्व हो जों सानसे साननैयावनो सेक्युरिटि खालामनो हागोन मानोथो थगायबाय थादों नोंथांमोनालाय बे जे माने टेट पास खालामना थाबाय माब्ला होगोन साख्रिया जोंखौथ' बुंदोंमोन साख्रि होनो हायाखै होननानै जोंथ' साख्रि होदोंमोन बै समाव नोंथांमोना लाइमोनफोरखौ मिसट्रिट खालामबाय सरकारावथ' नोंथांमोना दङ होदो साख्रिया माबार बोरो 2 लाखा बोरो जों नै भिडिअ मोनगासिनो दङ गावसोर माने रानलायना जानायावसो बेस्थ गावसोरनि मानसिदो गावसोर पकेट गुदुं खालामनायावसो बेस्थ बाकी लाइमोनफोरा लाइमोन नङा नामा बाकी बर'फोरा सेंग्राफोरा बर' नङा नामा बाकी बर' सिख्लाफोरा बर' सिख्ला नङा नामा बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय बे मोजां मोननाय गावसोरनि गार्लफ्रेन्डफोराल'सो मोननांगौ 2 लाखखौ नामा बिदिसो बे गौरां हटेलाव थानाय बे मोजां सिख्लाफोरासो मोननांगौ बाकिफ्रा मोननाङा गोरिब दुखिया मानसिफोरा मोननाङा जायफोरनिफ्राय नोंथांमोना भट लादोंमोन गावसोरनि गोसोनायफोरनो बाहोनो हादों गावसोरनि मोजां मोननायफोरनो बाहोनो हादों एसे लाजि पाप नांगोन दुखिया मानसिफोरखौ इमान थगायनो मोना गोरिब मानसिफोरखौ थगायनो मोना लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना आसा खालामनानै नोंथांमोननि खोथा लानानै नोंथांमोननि फेसबुक लाइभखौ नायनानै भट होदोंमोन होदो दानिया मानोथो गावनि बंस'ल'सो मानो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नायाखै मानो सम गैया होनाय कुनु थान्दा गैया टारगेट गैया बोरैबा बिथांमोना एसेम्बलि इलेक्शनखौ बारहोनो हायो नामा बिथांमोना जुदि सेकखौ प्रिन्ट खालामनो हायाखैबा जोंनो हो दायित्वखौ जों लाइमोनफोरनो राननो हागोन मानो हायाखै बिथांमोना 28टा सिट मोनदों सरकाराव बिथांमोनानो दङ मानो मिसलिया बाथ्रा बुंबाय थादों मानो दा कास्टम बसुमतारी बिथाङालाय फेसबुक लाइभआव फैयाखै रन्जन दैमारि बिथांखौ इलेक्सन फैबाल'सो गोसोखाङो इलेक्सन फैनायखायनो बिक्रम दाया गाबलायसिगोन दा गाबनो एक्सपार्ट बिथाङा दिहुनदो दा मानव गिदिर रन्जन दैमारि बिथांखौ इलेक्शननि सिगाङाव जुदि मानव गिदिर रन्जन दैमारिखौ बिथांमोना दिहुननो हायोबा आं राजनितिखौनो बादोगोन भिडिअखौ नोंथांमोना सेभ खालामनानै ला मानव गिदिर हाग्रामा महिलारि बिथां रिन्जय बर' आदा बिथां बिक्रम दैमारि आदा बिथां कास्टम बसुमतारी आदा बिथां प्रहलाद ब्रह्म बिथां मानव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ जुदि इलेक्शननि सिगाङाव नोंथांमोना दिहुननो हायोब्ला जिन्दगियाव आं राजनितिखौनो खामा लाजिनांगौ आदा बिक्रम दैमारिया दाखालिबावैसो माबा माबि मेसेज ओंखारसोदों सासे बदनामि मानसि अपमान मोनदों जोङो हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि मानसिखौ फिसिना दोनदों लासिं सिं खालामदों बर' जातिखौ बन्दक दोननो नागिरदों नोंथांमोना लाइमोनफोरखौ थगायबाय थादों
एसटि बेपारि नोंथांमोना लाइमोनफोरखौ थगाय थसि खालामनानै इलेक्सन बारहोनायनि टारगेट नोंथांमोना सानबेसे थगायनो लाइमोनफोरा नायगासिनो दङ नायदो एबारनि इलेक्सनाव लाइमोनफोरा बोरै मजा होयो नोंथांमोनखौ लाजिनांगोलै आदा बिक्रम दैमारिया बिराद गिदिर बिबान मोनबाय नामा TCLCनि चेयारमेना नेम प्लेट लालायनाय बहा नुदो बियो लाजिनांगौ पावारखौ देखायजायाथ' आरो देखायनो थाखायनो जुदि बेबायदि नाटक खालामनो थाखायनो जुदि पावारखौ नांगौमोनबा जातिनि सेन्टिमेन्ट गैयाब्ला मानोथो एसेबां गाफ्लानानै नाटक खालामनांगौ जाबाय दे बहुत जाबाय नोंथांमोननि नाटकआ गोबां जाबाय बांबाय नोंथांमोननि नाटकआ मोनसेल' बाथ्रा लाइमोनफोरखौ थगायनायनि फिथाइखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ नैबे इलेक्सनावनो मोनगोन आरो बिक्रम दैमारि नैबे इलेक्सनावनो मोनगोन लाइमोनफोरखौ थगायनायनि फिथाइखौ नैबे इलेक्सनाव मोनगोन